नायफैलाय नायफै आंनि द' बेसे लाक्कि न'खर फिसाफोरा मारै नेदों बिमाखौ बिमाया दैगासिनो ओमफ्राय थेन्थाव बुलायो नेना बिमाखौ दैखांबाय खोमा ओंखारसिगोन खोमा माथो गसंलायदो अ इखौ रागा जोंदो सोर खासेखौ रागा जोंदो अ इखौ रागा जोंदो दाख्लैनिफ्राय नोंनो खिथिन जाबाय थादोंमोन आं मिथिगौ दाख्लैदि बिखुंसेयाव जमा गाखोजोबना थादो दिनैदि एक्सट्रा थाबावलायदो